खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 20 डिसेम्बर 2022 बारायजायो मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारि सोमजिगासिनो दङ। आरोबाव सासे आइजोआ हाग्रानि मैदेरनि उदखारिजों जिउ गोमादों। आसामनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आदारसगाव पानबारि बखाघाटआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बे जाथाया जादों। थैनाय आइजोआ माइ दुब्लियाव खामानि मावगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादोंमोन। थैनाय आइजोनि मुङा जाबाय रिना दास। दावदैनि सिङाव गांगमा एबा ककरच मोनजादों। राजधानी एक्सप्रेस ट्रेन दिल्लीनिफ्राय मुम्बाइ फारसे थांबाय थानाय गंसे राजधानी एक्सप्रेस ट्रेनाव सासे सुबुङा अमलेट एबा दावदै एवनायखौ जानायाव अमलेटनि सिङाव गांगमा मोनजादों आरो बे जाथायखौ सावगारि लानानै इन्डियान रेल बिफान आरो मन्त्रि पियुष गोयल बिथांनो टुइटारनि गेजेराव टुइट खालामनानै फोरमायनाय जादों। आरोबाव सानै बर' सुबुंखौ गुबुन रायजोआव बुथारदों। बेंगालुरुआव साथाम बर' सुबुङा लामाखौ बारलांबाय थानाय समाव गंसे गारिया गारिखौ लाखियाबालासिनो हरखाबै सौना होदों आरो बे सौना होनाय जाथायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा जोखोम जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय भुपेन बर' आरो जिन्तु बर'। गुबुन सासे जोखोम जानायनि मुङा जाबाय जनि बर'। बे समाव जनि बर'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। मणिपुर पुलिसआ मणिपुर रायजोनि सिङाव थानाय बिष्णुपुराव ड्राग्स फालांगिरि खालामग्रा सानै आइजो आरो गुबुन सासे हौवा मानसिखौबो एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे मबाइलफोरबो बोखांनो हादों। हमजानाय साथाम सुबुंनि मुङा जाबाय वारिपाम रेशमा देवी, टिनेना जौ आरो पुकरामबाम सियाम सिं। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि रायघाटआव जुलि जाखांनानै न' फारसे थांबाय थानाय गंसे बास गारिया गंसे गुबुन गारिजों जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 60 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे बास गारियाव गासै 35 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। आसामनि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय आमिनगाव ओनसोलाव नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'आ गोख्रों सिग्रोमनानै जितु आली मुंनि सासे सुबुंनिफ्राय गोबां बिबांनि गान्जा, ड्राग्स, टेब्लेट आरो कफ सिरापबो बोखांनो हानायजों लोगोसे जितु आलीखौबो एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय गंसे पिस्तलबो बोखांनो हादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।